Hi everyone. बिराद हर जाबाय नै खोमसि लामाया ओमफ्राय आङो दायो फटनि लिस्ट लायनो थांनो नागिरदों आरो खाथियाव दहाय लाबोखादोंना ओमफ्राय दा लायनो होदों ओमफ्राय लायनो थांगासिनो आरो रावबो गैया लामायाव दायो लोगोफोर आङो नै लानानै फैबाय सिलिपखौ दा फट हैनोल'सो नांसिगोन आरो लामाया बिराद खोमसि सिलि गिलायलाङो जिबौ हरै थाजाना आं बिराद जिबौ गियोना खोमसि खोमलालायनानै सिलिपा मोनबाय जा न' खाथिनिखौबो लाना फैफाबाय आङो फट होनाल'सो नांगौ ओमफ्राय आङो लोगोफोर मा जादों मिथिदोंना बेखौ लायदोंमोन आरो ओमफ्राय जायनियाव लायदो बिसानाव माने बिराद माखासे मानसि जमा जाना दङ पार्टिनि ओमफ्राय आंखौ मायाव फट होयो मानायाव फट होनांगोन ओमफ्राय जियानो जा जोङो सासे मोजां केन्डिडेट नायनानै फटखौ होनांगोन आरो बयबो मानोना आंबो सासे साइलेन्ट भटारसो गाबोनो फट होनायनि ब्लगखौ नेनानै थादो दे Hello everyone, good morning. दिनै 22 सेप्टेम्बर 2025 माने BTC इलेक्शन आरो दिनै फाइनाली बिराद फैयै दिनैनिफ्रायसो सिरि जामारसिगोन आरो So friends, good morning, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै फिन खनसे नोंथांमोनखौ गोदान ब्लगाव बरायलायबाय बिराद गोबाव गेप्स थायो आंनिया दिनै स्पेशल ब्लगखाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे ब्लगखौ बानायनाय जाबाय आरो मानो होनबा अलरेडि भटआ थांखाबायानो होमबाबो दिनैसो आंना शेयार खालामनाय दिना मोनफैलायबाय आरोना बावहाबना थालायलायनाय बायदि जायो माने आङो दिनैहाय पोलिं एजेन्ट थानो नागिरदों आरो ओमफ्राय बिनिनो मोनसे पार्टिनि जानानै आरो बेखौथ' आं बुंनो हाला ओमफ्राय दायो नै सफैनानै जाथ'वाखै माखासे फर्म फिलआप बायदिसिना सिगनेचारफोर होनो दङमोन बेफोर गासैखौबो कमप्लिट खालामखांनायनि उनाव दसे जिरायथ'दो रेडि खालामसान्दि होननानै मेनेजारफोरा रेडि खालामसान्दिखाय बेनिफ्राय नै फुङाव जेबो जाना फैखायाखै अलरेडि टाइमा 9टासो जाखाबायमोन ओमफ्राय लाल साहासो लोंदो बेखौबो आङो बेलेग मोनसे पार्टिनिफ्रायसो लोंदो एक्सुवेलि पोलिं एजेन्टखौ मोनसे पार्टिनिफ्राय सानैयै होनाय जायो होननानै आं मिथियो आरो ओमफ्राय आं जायखिजाया मोनसे पार्टिनि जानानै थादोंमोन खिन्थु ओरैबायदि हामा मिथिबायना ना दै ना सा ना ओंखाम जेबो गैया ओंखाम बेदर ना साहा बिस्कुट होनायाथ' गोजाननि बाथ्रा एटलिस्ट जोंनो दै बथलसेखौ होनाय मोनबाबो जोङो जेबो सानद्रायनाय नङामोन मानो होनोबा जोंखौ बिसोरो बेबायदिनो बाथ्रा होना लिंखादोंमोन नालाय ओंखाम बोथिनै ओमफ्राय साहा बिस्कुटाथ' थाखागोन ओमफ्राय दै गासिबो जोंनिफ्राय होजोबगोन ओमफ्राय फिसआबो माबा मोनसे फिक्सआव जोंखौ रायज्लायखानानैसो बे खामानिखौ जोंनो थाखाय बिबानखौ जोंनो होदोंमोन आरो बेनिफ्राय खाथियाव थांनानै नायहैबाथ' जेबो गैया जोंखौ ना दै ना साहा जेबो गैया ओमफ्राय आरो जोङो दै लाबो होननानै फन हरोबाबो माने जोंनि फनखौ जेबो मा होनो रेसपन्सखौ मोजां होआसै आरो बिसोरो जोबनायाव आं उखैना थानो हायैनि नै अलरेडि दायो 8टा जाबाय आङो बेबायदिनो ब्रेड मोननै घुगुनि जाफैबाय आरो आं गावनि फैसाजों ओरैबायदि हामा पार्टिनि मानसिफोरा जोंनि ओनसोलाव मिथिबायना लोगोफोर नोंसोरनि साइडथिं माबायदि आंनो कमेन्टआव शेयार खालामनाय लोगोफोर ओमफ्राय आं मोजां मोनासै आरोना जोंनि पार्टिखौ जाति हिसाबै जोंबो हारिनि माबा मोनसे मोजां जाथों होनना जोंबो सापर्ट खालामो खिन्थु मोजां जायाबा आरो मा बुंनो आरोना भट होनाय फैनायफोरा होबाय थांगासिनो ओमफ्राय नैबे सोरबा सासे केन्डिडेट फैदोंमोन आरो आंबो मिथिया नामफोरखौ सिनायजोबा आङो जायखिजाया मोजां मोनासै आरो थानानै बिराद बोरैबा दुखु मोनलायलायबाय मानो होनबा जोंनि बर'फ्रा मानो बेबायदिना माबा मोनसे फिसा खामानि मोनहांबाथाय गावखौनो बिराद गोदोर बायदि मोननानै लायो बेबायदिनो थांबाय आरो दिनैनि दिना नै अलरेडि हर जाबायानो दायो थांसिगोन भटनि बै जेब्ला बाक्सु थायोना नैबेखौ बै बासावनो दिखोबाय आरो ओमफ्राय दायो बिसोरखौबो बिदाय होखांबाय ओमफ्राय दायो जोङो न'आवबो थांनोसै जोंखौ लायगोन होनदोंमोन बेखौबो जोंखौ लायनोबो थाङाखिसै ओमफ्राय जोङो जोंनि पार्सनेल टम माने बेटारि गारि रिजार्भ खालामनानै जोङो न'सिम फैनाय जाबाय आरो इन फिउचार आं माब्लाबाबो बेबायदि पार्टिनि बिदि खामानियाव थानायबो नंला होननानै आं सानबाय थायोबाबो फैसाया सिगां होननाय बायदिसो जासिगोन मानो होनबा सक हाबना थाखाबाय लोगोफोर नै लाइन लांजोब्बाय
भटखौ जोंनि मानसिफ्रा बिदिनो आरोना एसे एनै फिसा फेनला खामानि मोनहांबाथाय माने डाइरेक्ट गोजौ गाखोखानो नागिरो बिदि नङा आरोना लोगोफोर गावजों गाव बुजिलायनांगौ माबा मोनसे खामानि थिननायनि सोलाय जोंथ' बेखौ माबा मोनसे जोंबो लुबैफिनखागोन ना मानो होनबा जोंथ' पार्टिनि जानानै जों मालाबाबो गिदिंफेराखै मायाखैना नै दै गांना थानो हायैनो अलरेडि 6:30 टु दायो 7टा जाबाय स' लोगोफोर बाय बाय